बिटिसि ओनसोलाव दखान गला मोनफ्रोमबो फारसेनिफ्राय दिनै दुरबल जालांजोब्बाय। प्रमद बर'आ जेबो डेभेलपमेन्ट एजेन्डा मावनो हायाखै। प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिसि ओनसोलाव सासेबो मैगं फाननानै मा होनो जौ मावनानै जाग्रा थानाय नङा, अन्थाइ देनानै जाग्रा थानाय नङा, खामला मावनानै जाग्रा थानाय नङा होनदोंमोन। दिनै 4 बोसोर 6 मास जानायनि उनाव मैगं फानग्राफोरनो सासेनोबो प्रमद बर'आ फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होआखै। प्रमद बर'आ बिराद खोथा बुङो, जिर' इमप्लिमेन्टेसन। दिनै नोंथांमोना नैबे गुरुभाषा बाजारावहाय भट बिनाय रेलि खालामदों। गुबै थांखिया माखौ लानानै खालामदों? दिनै बिटिसिआ नोरजिया जालांजोब्बाय। बिटिसि ओनसोलाव दखान गला मोनफ्रोमबो फारसेनिफ्राय दिनै दुरबल जालांजोब्बाय। ओंखायनो दिनै जोङो मैगं दखान आरो गुबुन गुबुन दखानफोराव हाबै सिल्लिनि बाय इलेक्सनाव बिपिएफनो भट होफिन आरो बिपिएफआ देरहाफिनोब्लासो बिटिसि ओनसोलाव मैगं दखानानो जा, गला दखानानो जा, बेलेग बिजनेसमेनानो जा बा साख्रि बाख्रि मावनानै जाफिननो हागोन। दिनै प्रमद बर'आ टटेल फेलार माने मा? प्रमद बर'आ जेबो डेभेलपमेन्ट एजेन्डा मावनो हायाखै। बिथाङा जेबो लामा दालां बानायनो हायाखै, कलेज स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै, लामा दालां जायाखै, सासेनोबो साख्रि होनो हायाखै आरो दिनै बिटिसि ओनसोलाव बिजनेस मावनाय, दखानदारि खालामनाय, मैगं फाननानै जानाय सब टटेलि फेलार। प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिसि ओनसोलाव सासेबो मैगं फाननानै मा होनो जौ मावनानै जाग्रा थानाय नङा, अन्थाइ देनानै जाग्रा थानाय नङा, खामला मावनानै जाग्रा थानाय नङा होनदोंमोन। दिनै 4 बोसोर 6 मास जानायनि उनाव मैगं फानग्राफोरनो सासेनोबो प्रमद बर'आ फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होआखै। जौ मावग्रायानो जानानै दङ, अन्थाइ देग्रा आरो खामला मावग्राया खामला मावनानै जाग्रायानो दङ। ओंखायनो प्रमद बर'आ बिराद खोथा बुङो, जिर' इमप्लिमेन्टेसन। ओंखायनो दिनै दखानदारिफ्रा दिनै मैगं दखानानो जा, गुबुन गुबुन मैगं फाननानै जाग्रा बर' आइजोफ्रानो बिथांमोना खावलायफिनदों पुनर बिपिएफखौ लाबोफिननो नांगौ आरो बिपिएफखौ लायोब्लासो अल राउन्ड डेभेलपमेन्ट जाफिनगोन। फरायसाफ्रा साख्रि मोनगोन, स्कुलफ्रा सरकारि जागोन, लामा दालां जागोन आरो हाजिरा खामला मावनानै जाग्राफ्राबो इक'नमिकेलि साउन्ड जागोन। दिनै इक'नमिकेलि कलाप्स जानो थांगासिनो दं। बिटिसि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लानाव फैसा गैला, बिजनेस मावग्रा मानसिफोरनाव फैसा गैला। जुदि मानसिया पकेट खालि जायोब्ला बोरै बेदर बायनो हागोन, बोरै मैगं बायनो हागोन? ओंखायनो बिथांमोनहा टटेलि बिटिसिनि मानसिफोरखौ इक'नमिक कलाप्स खालामबाय। ओंखायनो बिनि थाखाय जों जागरन जानो नांगोन। जुदि जोङो नोंनि मैगङा मोजां सेल थांनो नांगौब्ला, नोंनि दखाना मोजां सेल थांनो नांगौब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो भट होनांगोन, बिपिएफनो भट होनांगोन। बेखौनो दिनै जोङो गुरुभाषानि मार्केटआव फैनानै जोंनि आंगो गलादारि आरो बिजनेसमेन बिथांमोनखौ खावलायनो फैदों। उफ्रा बिसायख'थिया गेजेराव सप्तासेल'सै, रायजोफोरनिफ्राय बिपिएफआ माबायदि अनसायनाय मोनदों? जोङो होनदों खामानिखौ नायनानै भट होगोन। दिनै चिरां ओनसोलाव मा होनो ट्रेक्टरा इउपिपिएलआ मा खामानि मावदों? दिनै चिरां ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्ट गैया। चिरां ओनसोलनि बेसेबांबो साख्रि मोननाय सब हाग्रामा महिलारि सार होनाय। चिरां ओनसोलाव लामा दालां, हाग्रामा ब्रिजआनो जा, आइपुवालि ब्रिजआनो जा, बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारासो बानायनाय। चिरां ओनसोलाव बेसेबां साख्रि बाख्रि मोनदों, चिरां ओनसोलाव बेसेबां कनेक्टार जादों, सब हाग्रामा महिलारि सारासो बानायनाय। ओंखायनो इउपिपिएलआ जेबो मावाखै। ओंखायनो बिथांमोना मा होननानै भट बिगोन? ओंखायनो रायजो राजाया हाग्रामा महिलारि सारजों दङ। बे बाइ इलेक्सनाव बिटिसिनि रायजो राजा आरो मा होनो सिल्लिनि रायजो राजाया हाग्रामा सारनो भट होनो थाखाय बिथांमोना जानजि खाफ्राबाय। हाजारखि फैसा होआ मानो इउपिपिएलआ जेननो थांगासिनो दङ। थेंक इउ।